गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ। ओमफ्राय दासान्दि इसोरनियावनो आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंनि दिननि गोदान भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर आं दुब्लियाव माने अखा हानायजोंनो फैथारनाय जाखायाखैमोन नालाय। ओमफ्राय मैगं थिलिखौ दिनै आङो देखायगोन नायगोन आरोना। लोगोसे नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। अननानै जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। हायोबा अननानै शेयार खालामनानै होदो आरोना लोगोफोर। लोगोफोर दाख्लैथ' जा अखा हानानै थांबाय, जायगाफोराबो जि गाज्रि जानानै दङ। बेनिफ्राय दा आङो माने एसे स्र' जानायावनो जोंहानि दुब्लिनि माने मैगंफोरखौ आं नायनो फैदों आरोना। लोगोसे नोंथांमोनाबो माबायसा जानानै दङ नायलांफाबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। अननानै जोबजासिम नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बिदिबा देखायलांबाय थानोसै। बिदिबा आंजों लोगोसे थुफावबाय थादो ना मा होनो लोगोफोर। बिदिबा सोलो आं दा मोनफैखाबाय आरोना दुब्लियाव। बेनिफ्राय बिराद दुखु जाबाय आरोना लोगोफोर। मैगङा जाखिनि दंमोन बेखिनिबो गैला। माने दै लोमनानै थाबाय थायोबा मैगंफोराबो थैलांजोबो आरोना। ओमफ्राय नै जा एसे दङ बथला माने आथा आथि थैजोब्बाय आरोना। नै बेबो थैलांदो आरोना, बेबो मोनहैबायमोन। बेनिफ्राय गारदो आरोना थानायफोरखौ। बेनिफ्रायनो एसे खिलिनाय दङ नै आरोना। जा दुखु मोनबाय आरोना, माने मैगंफोरानो थैजोब्बाय। नै बेयावबो गैला लोगोफोर। नायदो गनल' थं थं जानानै दं। नै बेयावबो गैला। मैगङा एबार माने एसेल' जाखादोंमोन आरोना लोगोफोर। एसे जानायावनो माने दैया बिदि बुरजा जानानै मैगङानो थैजोब्बाय आरोना। इमान खस्थ' खालामनानै माबाबाय, जेबो जायासै आरोना लोगोफोर। माने बेयो हालदै आरोना। ओमफ्राय बेखौ हाग्राखौ फुना होनाय जायाखै आरोना। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ खालामबा आङो देखायगोन आरोना हाग्रा फुनाय भिडिअखौ। ओमफ्राय दा बेबो नै अखा हानायजों माने थेवबाबो जेबो जायासै आरोना। हालदैया जेनेबा बे मोजाङै दङ आरोना। हालदैया ओरै माबा जाया खोमा दे लोगोफोर, आंबो बारा मिथिया आरोना। गायबाबो माने ओमफ्राय दा मा मैगङा बोरै जाना दं बिदिबा आंनि भिडिअजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबायना आरो। ओमफ्राय लोगोफोर नैयाव हाइजें दङ आरोना। ओमफ्राय हाइजेंआ बेयाव एसेल' दङ आरोना। ओमफ्राय गुबुन मोनसे हायाव आं भिडिअ लाहैनाय जायाखै, बेयाव दङ आरोना हाइजेंआ लोगोफोर। नै हाइजेंआ ओमफ्राय हालदै जाहैबाय जेनेबा। बेखौनो नायदो आरोना लोगोफोर। आङो माने माबाखौ केरेलानि भिडिअखौथ' देखायखाबाय थादोंमोन एसे आगोलाव। ओमफ्राय केरेलाया माने दै बुरजा मोनोबा जोबोद गाज्रि जायो आरोना। ओमफ्राय सेस गैला केरेलाफोरा नै इदि ब्लेक नांनाय रखम जाजोब्बाय आरोना। माने बिबारबो फोनो मोनाखै लोगोफोर। जि दिननिफ्रायनो अखा हादों बेनिफ्राय बिबारबो फोनो मोननाय जायाखै। बेनिफ्राय बिराद थैबाय आरोना। दैया बिराद सुथुर केरेला माबानि थाखाय जेनेबा दंफांनि थाखाय आरोना। नै सब ब्लेक नांनाय रखम जाजोब्बाय आरोना। माने फिथाइ मानि खायमा थायाखै आरोना, सब गुम जाजोब्बाय। बिराद दुखु जानानै दं दा। माने फिथाइयानो दा खायमायानो गैया आरोना लोगोफोर। सब बिदिनो गोजा जि दङ थाइफा थाइनै दङ आरोना। नै बिथिंबो दं गोमो जाजोबनानै दङ। नै बिथिंबो जोबोद दुखु मोनबाय आरोना। हाया थारमाने बैसाङाव मोनहैहोबाय, हाग्रा सननानै होबाय, बिबार फोनबाय, बेनिफ्राय बिदिसो जाबाय आरोना। बिदिबा लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय, आं देखायना होनोसै मोजाङैनो। नायदो आरोना लोगोफोर खेबसे मोजाङैनो। जेबो मावनो मोननाय जायासै। अखायावनो दैयानो लोमनानै थाबाय बिफांखौ। ओमफ्राय जोबोद गाज्रि खालामबाय आरोना। नै थैबाय बिफाङाबो बहुद थैबाय लोगोफोर। थैयाखैना बहुद थैबाय आरोना। बेखिनियाव था सोमलिबो होनाय दंमोन। बेनिफ्राय बिदि जाबायमोन आरोना। बोरमादो माने बोरमा खारदो मोसौ खारदो माने दोना आरोना। बिराद जास'जोबनानै थाङो। नै बिदि जास'फैबाय थायो आरोना। माने बेलासि सानजौफुआव फैनांगौ आरोना। ओमफ्राय समथ' फैनो हाया नालाय, ओमफ्राय जाना गालांजोबो आरोना। बिराद डेमेज थांबाय आरोना लोगोफोर। बिराद दुखु मोननानै दङ जोंहा न'खरनि मानसिफोरा। जेनेबा खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनासै आरोना। ओमफ्राय उनाव लागै मा जागोन मिथिया।
इनिफ्राय बोथोराथ' साननैल'सो जेनेबा दिनैदो मैयादोल'सो माबाबाय आरोना सान्दुं दुंबाय इनिफ्राय नै दा अखानिनो माबा जाफिनदो नै नायबानो जाबाय जुदि अखाया हाबाय थायोबा जोंहानि मैगंफोरा थानाय नङा आरोना बे गेरेन्टि बाथ्रा जुदि दै लोमलायनाय थाबावोबा दाख्लैफोरनि बायसा बिदिबा मैगंनि फिथाइखौ जोंहा मोननाय नङा आरोना खस्थ'नि फिथाइखौ जेनेबा लोगोफोर ओमफ्राय जोबोद दुखु जायो आरोना जेनेबा खस्थ' खालामनानै जेबो फिथाइ मोनाबोला ओमफ्राय बिदिनो खरसा जानाय रखम जायो नालाय दा जेनेबा थाव संख्रिखौ बेफोरजोंनो बननाय जायो एक्सट्रायाथ' एक्सट्रा बेलेग जेनेबा बेखौ मोनजाबायबो फानबायबो बिदि आरोना लोगोफोर ओमफ्राय दुखु मोनो आरोना फार्स्टआवनो बेखिनियानो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय जाहानाव जाखिनि मैगं दङ बे भिडिअनि गेजेराव नुसिगोन नोंथांमोना माने आं देखायजोबखागोन आरोना जा दं दंमोन लोगोफोर एम्फौ जाजोब्बाय आरोना माने बिफाङाबो बोरायबाय नालाय बिदि जाजोब्बाय माने जाजानाय नंला आरोना मोजां रोदोमाबा ओमफ्राय लोगोफोर नै जिंखाया हाग्रा सनदोंमोन नालाय आगोलनि भिडिअ देखायदोंमोन आङो नाथाय दा अखा हानायजोंनो बेखौबो जेबो मावनाय जायासै नालाय लोगोफोर नै हाग्रा जाफिनजोब्बाय ओमफ्राय जिंखा दंफाङा ओरै डेमेज थाङाखै आरोना लोगोफोर नै दा बैसां मोनहैजोब्बाय आरोना नायबानो जाबाय लोगोफोर खनसे बेथ' जिंखा बिफाङा मोजाङैनो दङ बेनिफ्राय केरेला बटलफोरासो जा थैबाय बिराद दैया सुथुरथार आरोना बिसोरनि थाखाय केरेलाया ओमफ्राय फिथाइखौ मैयासो खाफैदों नालाय ओमफ्राय फिथाइ गोरलै गैया आरोना लोगोफोर दा बिफांल' गोजा नुगोन बेयावबो जेबो खामानि मावफैनो हायाखै आरोना बे साननैयाव जुदि अखाया हाबाय थाया सान्दुं दुंबा अब्ला दुब्लियाव खामानि मावनाय भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना बेनिफ्राय बेखिनियानो जास्ट दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दुब्लियाव फैनानै आं दिनै जेबो खामानि मावनाय जायासै बेखिनिखौनो देखायनाय जाबाय ओमफ्राय अननानै जाय बिथांमोना गोदानै फैमारदों अननानै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआव होननाय देखायनाया गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय प्लिज अननानै कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामबा मोजां मोनो आरोना नोंथांमोनजोंबो रायज्लायनो लुगैयो कमेन्टनि गेजेरजों जेनेबा ओमफ्राय बिदिबा आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बिदिबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन खुलुमबाय।